9 नं दतमा बियाबाव इउपिपिएल दोलोनि सावरायमेल दतमा बियाबखौ फैगौ बिसायख'थियाव जै खालामनाय आरो गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो जयै खामानि मावलांनो इउपिपिएलनि सिनियर दैदेनगिरिफोरनि सावरायमेल दतमा बियाबनि मावखुलियाव सानसेनि हाबाफारिजों बियाबनि सिङाव थानाय इउपिपिएल दोलोनि बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायमेल हाबाफारि खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै इउजि ब्रह्मनि बिबुंथि इउपिपिएलनिनो दिनैहाय मोनसे मावथिफोरनि हाबाफारि लादों जोङो समाजाव थानाय सोरनिबा जोंनि वेल विचार पार्टी मेम्बारल' नङा आरो गोदो बिपिपिएफ मावबोनानै सिनियर मस्ट सासे वार्कार हिसाबै दं जायफ्रा दा इउपिपिएल पार्टियाव डाइरेक्ट जइन जायाखैबो जानोबो हागौ नाथाय जोंजोंनो दंबाय थायो बेबायदि गामिफ्राव हाबनानै थानाय गोबां सिनियर वार्कारफोरखौ लेंनानै जोङो दिनैहाय मोनसे गोदान जोंनि बिटिसिनि जौगाखांनाय देरहासारनाय आरो जोंनि साक्सेसनि थाखायनो जोंनि गोरोबथानि गोबां दफाफोरखौ मावफुंनांगौ गासैखौ लाजोबनानैनो जोङो खौसेयै मावफिननांसिगौ आरो दतमाखौ अपोजिशननि आखाइनिफ्राय उद्धार खालामफिननांगौ खारन अपोजिशननि आखाइयाव थानानै दतमा समस्तिया गोबां फासयबाय दा जेसेबां हायो आंनि बिथिंनिफ्रायथ' आङो मावनो नाजादों जेरै थुलुंगाफुरिया दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय रायजिक समाधि जाबाय कौटि कौटि थाखानि प्रजेक्ट फैसिगोन बिनि आगोल 10 कोटि थाखानि प्रजेक्ट लाबोनाय जादों लोगोसेनो दिनै इउएन ब्रह्म कलेजाव 1 कोटि थाखानि बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चारनि सेंसन जादोंमोन दा आरोबाव गार्लस हस्टेलनि सेंसन जानो थांगासिनो दं जनता कलेजाव इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिंनि बा बेनि थाखाय थाखा सेंसन खालामनाय जादों सयल कनजारभेशन डिपार्टमेन्टनिफ्राय बिभिन्न जायगायाव दिनै प्राय माने 5-6टासो स्किमफ्रा अलरेडि दतमा समस्तिनि सिङावनो इमप्लिमेन्ट जाजोबनानै दं रिसेन्टलि दाङारखुथियाव हा खुरखानायखौ होबथानो थाखाय 1 कोटि थाखा प्रजेक्ट जे सेंसन जाबाय लोगोसे एनइसि नर्थ इस्ट काउन्सिलनिफ्राय लङा खुरखानायखौ होबथानो थाखाय जों मोनसे गिदिर प्रजेक्ट मुभ खालामबाय थादों सेंसन जानायनि लामायाव दंबाय थायो बेजों लोगोसेनो डब्लिउपिटिनि आन्दाराव सिमलागुरि दाङारखुथिफोरखौ लानानै गोबां जायगायाव फानि लामानि सेंसन जाबोबाय जुदिও आं बाक्सानिफ्राय देरहालांदों बे थेवब्लाबो आं बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जि हायो नाजाबाय थादों आरो दा जुदि बे रायजिक समाधि जानानै बाहाय मेगा प्रजेक्ट कौटि कौटि थाखानि प्रजेक्ट फैयोबा बे थुलुंगाफुरिखौनो बेस खालामनानै बेयाव थानाय मानसिफ्रा लिभलिहुडनि सायाव जेरैहाय सेंग्राफ्रा टुरिस्टफोर फैगोन टेक्सि सालायगोन हटेल रेस्टुरेन्ट होनानै गोबां थांना थानायनि लामा दिहुननो हागोन दा बेफोर डेभेलपमेन्टनि प्रजेक्टफोरखौ जों लाबोदों बाहाय जुदिও जोंहा रुलिं पार्टिनि एमसिएलए गैया एमएलए गैया नाथाय अपोजिशनाव थानानै बे ओनसोला जोबोद माने फासयबाय बे हिसाबै एबाराव मोनसे आं थांखि लानो खावलायदों दतमाबासि रायजोफोरखौ जेरैखि जाया दतमाया रुलिं पार्टिनि केन्डिडेटआ देरहागोन आरो जौगानायनि खामानि मावगोन दा दिनैहाय गोबां माने गोजाम वार्कारफ्रा फैनानै जोंखौ बुंफैदों जेरै दा थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि जिल्लानि दजेन ब्रह्म आरो लोगोसेयैनो गोबां फुराना वार्कारफ्रा जोंजों बाहाय फैनानै सलिडारिटि देखायफैदों आं मिजिंथियो दतमायाव इउपिपिएलहा मोनसे गोजों मोनसे मिजिं दङबा फिउचार दङ देरहासार जानो हागोन आरो इउपिपिएल देरहानाय माने ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनायनि मोनसे नांगौबादि परिबेस जोङो मोननो हागोन बेखायनो दिनै बाहाय फैनानै आंबो नुजाफैदों आरो आंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ आङो फोरमायबाय